जानांगौआ जालायसै मा होनदों दादा बोलौ हरग्रा खोजोमा बिदै जानोसैलाय ससे थावसै जोब्बाय जाबाय jangan amai मोननाया सेस थाइजौ गोरलै जाबाव जाला जोंनाव हरजाबाय एम्फौ जाजोबबायलै बिमा दा जों हानखांबाय खोजोमा साखौहाय बेनिफ्राय जों मैलाखौ गारनोसै साफा खालामनानै लानोसै बिमाखौ गारजोबनोसै बिसोर नायग्राल' मोनजाया जोंसो जागोन जामाय मोननो रोङा जों दा नै मैलाखौ गारखांनानै दैजों सुस्र'बाय बेनिफ्राय आरोबाव दा बे खोजोमा बिमाखौ गारजोबबावनांगौ साफा बासिनानै बेखौ जागोन दा जायफ्रा जायो बिसोर मिथिखागोन माबोरैहाय खालामनानै जानांगौ बिराद गोथाव जायो जानो मोजां फुस फुसनो Vậy. दानिया जोङो बिमाखौ बासिनानै लानोसै खालि बे माइरं बायदिखौल' जोङो लागोन जागोन आरोखि एवनानै माइरं बायदिखौल' बिमा जाया नालाय बेखायनो जों बे माइरं बायदिखौल' जागोन आरोखि एवनानै नोंथांमोनाबो सोरबाफोर जानो गोसोब्ला जानो हागोन जानोथ' बिराद गोथाव नोंथांमोना जादावबा जाबाय थानो लुबैगोन आरोखि बिराद गोथाव मिलौवो खिन्थु हाननाय बासिनायाव बिराद खस्थ' जायो अरनायखौथ' आरो बुंजाखाला बयबो मिथिखायो अरो होननानै सासे हबाय खोजोमा जाग्रा सासे हबाय सासे गासनथारदोलै लुगैयो होदोलायब्रा मुलियाव खोनामाखो मुलिसो मुलि फाजा माबाजोबखायो
आंहा साखिनो मोनगोरलायबावबाय फुरा टेस्ट जि गोथाव जाबाय संख्रिबो नांखाबाय बरिया मोनबाय बन्द' खालामदोंमोन ना गेसखौ जादों गोथाव